बड'फानि मुंखौ लानानै आन्दलन खालामबोनाय बड'फानि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय बबेबा राजखान्थि हान्जानो भट बिनानै होनाय बेफोर गासैबो सानैसो बर' लिडारफोरनि ओरैनो दिन्थिफ्लायनाया बन्द जानांगौ होननानै बुंनाय जादों दिलीप सयकिया सार बिथांनि बुंनाया। जों मिथिगौ सोर सोर दिनै बड'फानि मुं लानानै राजनिति खालामदों, गादियाव जिरायनो थाखाय सोर दिनै बड'फानि मुङै भट बिदों बेखौ जों मिथिजोबो होननाय बायदि जादों दिनै दिलीप सयकिया सार बिथां बुंनाया। जुदि बिथांनि जायगायाव गुबुन बर' बिसाया बुंनायमोनब्ला, सोरबा इउपिपिएलआनो जा, सोरबा बिपिएफआनो जा, सोरबा बिजेपिनि बर' दैदेनगिरियानो जा जुदि बुंनायमोनब्ला दिनै मुसुखा बानायनानै दिनै जोंनि माहारियारि आफादफ्रा सावसिगोमोन, सोंखारिसिगोमोन, प्रेसमेट होसिगोमोन, जाति द्रहि, जाति फानग्रा, जातिनि थै सोबग्रा होननानै दिनै बुंगोमोन। दिनै बिनि फिननायखौ होनो हागोन ना? बिथांखौ सोर देरहाहोदोंमोन? बड'फानि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय बड'फानि आद्रा थानाय मिजिंखौ, सिमांखौ, खामानिखौ जाफुंनांगौ। बिनिखायनो दिलीप सयकिया बिथांनो रायजो राजाया भट होनांगौ बड'फानि मुङाव होनग्राया सोरमोन? एबसु नङामोनबा? दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा नङामोनबा? बड'फानि मुं लानानै दिनै इउपिपिएलनो भट बिना होनाया, दिनै दिलीप सयकिया सार बिथांनो भट बिना होनाया, बिजेपिनि दैदेनगिरि बिस्वजित दैमारिनो भट बिना होनाया दिनै एबसुनि दैदेनगिरिफ्रा नङामोनबा? आं माखौथ' बुंदों? बिजेपिखौ सोर लाबोदों? बिजेपिखौ सोर जायगा होदों? सोर देरा होदों? दायनिगिरिया सोरनि? मुसुखा सावगौमोन। हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनायबा मुसुखा सावगौमोन। बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बुंनायबा मुर्ति बनायना मुसुखा सावगौमोन, धरना होगौमोन, प्रेसमेट होगौमोन, बुनो होसोगौमोन। सोरखौ होसोगोन दा? सोरखौ होसोगोन? जायगा होदो, आर'नाइ फालि गाननानै बायनानै दामि बायनानै गानहोदो बर' लिडारफोर, नङा होमबा? गानहोदो। थांबाय माथो हनै गोदोर गोदोर बर' लिडारफोरा इउपिपिएलखौ दैदेनगिरि जानानै दैदेनगिरि खालामनायफोरा थांबाय माथो हनै दिनै। बुखिला, बुंला, सोंखारिला। मोनबाय दा मजाया? लाना फैदो, इमिग्रेसन खालामफैदो, लामा बेखेवफैदो, फिथा हाफैदो, बास बेनोथ'।